भेरगाव जिल्ला बिसाया अडिशन बादायनाय हाबाफारि लादों। फैगौ 25 खालाराव गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव मिरु बिसाया खुंफुंनो लानाय हाबाफारिनि थाखाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि आइबिआव भेरगाव जिल्ला बिसाया अडिशन बादायनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि मिरु बिसाया फैगौ 25 खालाराव गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय हाबाफारियाव भेरगाव जिल्ला बिसायाबो बादायनो साखाफारा जायो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला मिरु बिसाया बोसोरफ्रोमबो सासे बादायारि लिंहरनाय जायोमोन, नाथाय देग्लाय गंफ्रोमबो जिल्लायाव सानै बादायारि आरो शर्ट फिल्म मोननै आरो मिउजिक एलबाम मोननैयै जिल्लानिफ्राय बिहरनाय जादों होननानै फोरमायदों। बेजों लोब्बा लाखिनानैनो मिरु बिसानि हाबाफारियाव भेरगाव जिल्लानिफ्राय गाजा गोमजायै बाहागो लानानै बान्था लाबोनो थाखाय साखा फारा जानायखौ नुनो मोन्दों। गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनि भेरगाव जिल्ला बिसानिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम जोंनि बेवहाय फैनायनि थाखाय। जोंहा मिरु बिसा जिहेतु दङ आरो जोंहा मिरु बिसाया मोनफ्रोमबो बोसोराव बड' फिल्म एवार्ड फेस्टिभेल खुंबोबाय थायो आरो बान्थाखौ होबोबाय थायो। देग्लायबो गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव खोब गाजा गोमजायै 6 बड' फिल्म एवार्ड फेस्टिभेल 6थि फिल्म एवार्ड फेस्टिभेलखौ गुवाहाटी कलाक्षेत्रआव खुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय जोंहा गोबां हाबाफारि लाखिनाय जायो, जेरै मेथाइ खन्नाय बादायलायनाय आरो लोगोसे जोंनि जेसेबांखिनि बोसोराव सावथुन दिहुननाय जायो बिनि गासै मोन 21 केटेगरियाव एवार्ड होनाय जायो। दा बे हिसाबै देग्लायबो मेथाइ खन्नाय बादायलायनायखौ होनाय जागोन। बेनिखायनो दिनै जोङो भेरगाव जिल्ला बिसाया बिनि अडिशनखौ लादों नैबे जोंनि खैराबारि आइबिआव। बेवहाय गोबां मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। गुबुन बोसोराव सासेहै जिल्लानिफ्राय मेथाइ खनगिरि हिसाबै जों लांनो गोनां जायोमोन। देग्लाय मिरु बिसाया मोनसे थांखि लाबाय सावरायलायनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय सानै मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ बाहागो लाहोनाय जागोन होननानै। दा बेबायदि दिनै भेरगाव जिल्ला बिसायाबो बेवहाय ओजों लांनो थाखाय सायख'नायनि थि खालामनाय जादों। बेवहाय जोंहा उनथिंजाय माने बादायलायनाया सोलिगासिनो दङ। बे रुम सिङावहाय जों आसा खालामदों मेथाइ खनगिरिफ्रा मोजाङै खनगोन। जों भेरगाव जिल्ला बिसा हिसाबै जोङो मोजां खनगिरि लांनानै जों बान्थाखौ लाबोनो हागोन जोंहा मोनसे मिजिंथिनाय दङ। आरो लोगोसे शर्ट मुभि सुंद' सावथुनखौबो बोसोराव मोनसेल' लांनाय जायोमोन, खिन्थु देग्लाय मिरु बिसाया सावरायनानै मोननै शर्ट मुभिखौबो जिल्लानिफ्राय लांनो होदों आरो बे हिसाबै दिनै जों साखाफारा जादों। मिउजिक भिडिअ एलबाम बेखौबो मोननै खुरियै देग्लाय लांनो होदों। आगोलाव मिउजिक भिडिअनि कम्पिटिसन लाखिनाय जायामोन, खिन्थु देग्लाय मिरु बिसाया सावरायनानै इयुननि मोजांनि थाखाय थांखि बा नोजोर बोनानै देग्लाय बे हाबाफारिखौ लादों। आसा फारिदों जों भेरगाव जिल्ला बिसानिफ्राय खोब गाजा गोमजायै बाहागो लाहैनो हागोन आरो दिनै जों सावरायनायबो जादों। भेरगाव जिल्लानि माखासे मावथिफारिया जोंनि एग्जिकिउटिभ बडिनि दैदेनगिरिफोरा फैदों। जोंनि भेरगाव जिल्लानिफ्राय गोबां मेथाइ खनगिरिफोर दङ। स्पेसियेलि जोंहा फुकन बर', इलिसा बर', मोनसोम बर' आरो नितामनि बर' बिथांमोन साब्रैखौ बेवहाय गाजा गोमजायै मेथाइ खननायजों लोगोसे बेकग्राउन्डआव मोसानाय माने हानजा मोसानाय लाफानानै गोग्गोमै एसे बाहागो लानायनि खोथाखौ मिरु बिसाया खावलायहरदों। बे हिसाबै जों साखाफारा जादों। आसा खालामदों जों बे 6थि फिल्म एवार्ड फेस्टिभेलाव भेरगावनिफ्राय खोब गाजा गोमजायै जोङो बाहागो लाहैनो हागोन आरो। आं सोंथि सोंदों नोंथाङा, देग्लाय बेवहाय स्पेसियेलि मुम्बाइनिफ्राय हिन्दी सिनेमा खालामगिरि एबा बलिउडनि एक्ट्रिस बिथां पद्मिनी कालापुरी बिथां मेडामा जोंनि बेवहाय बाहागो लाफैगोन। बिथांखौ जों खोब गाजा गोमजायै बरायनायनि हाबाफारि लादों आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' मानव गेदेर बिथाङाबो बेवहाय बाहागो लाहैगोन आरो जोंनिफ्राय मान बिलाइ जों बावनो नागिरदों। आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथां जुबिन गार्ग बिथांखौ जोंनिफ्राय मान बावनायनि हाबाफारि लादों आरो बिथांजों सावरायबाय। बिथाङा दिनै थागथियारि जानानै दङ आरो बिथाङाबो गोजोननाय फोरमायदों आरो लोगोसे जोंनि बर'फोरनि गागि महरगिरिफोरखौ जोङो बेयाव मान बावनायनि हाबाफारि लादों आरो जोंनि
दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर दैदेनगिरि बिथांमोनखौ बेवहाय हांख्रायनाय जादों। साहित्य सभानि मानव गेदेर दैदेनगिरि बिथांमोनखौ जोंनिफ्राय हांख्रायनाय जादों। लोगोसे जोंनि आसाम सरकाराव थानाय माखासे मिनिस्टार आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ बेयाव हांख्रायनाय जादों। आरो मोनसे थांखि लादों जों बिसा हिसाबै जे जोंनि जिहेथु बर'फोरा बहुतखिनि फावसायनानै दंमोन, दिनै जों जथेस्थ'खिनि लासै लासै आवगायलांबाय थादों। आरो बेखौनो दिनै जों गुबुनारिफोरनि सेराव जोंनि बर'फोराबो जे खम नङा, मोनफ्रोमबो दिखाव जे जोंनि बर' सावथुननि मावनायावनो जा, हारिमुनि मावनायावनो जा, जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि डिसिप्लिन, जोंनि रोंगौथिखौ बिथांमोननि सेराव दिन्थिनो थाखाय दिनै बिसाया साखाफारा जादों। आरो बेवहाय जोंनि बयबो दैदेनगिरिफ्रा बाहागो लालायनानै मोनफ्रोमबो हारि माहारि बा मोनफ्रोमबो आफाद धोरोम बासिलायालाबासिनो बे हाबाफारियाव बाहागो लायगोन जों मिजिंथिदों। आरो बिनि गेजेरजों जों गुबुन हारिनि सायाव गोग्गोमै दिन्थिनो हागोन मोजाङै, बेखौ जोंहा मिजिंथिनाय दङ। आरो बेसेसो बाहागो लागोन जोंनि भेरगाव जिल्लानिफ्राय खमबाबो 80सा जोनखौ जों लांनायनि सिन्था खालामदों आरो 80 जन आर्टिस्टफोरखौ लांनायनि जों सिन्थाधारा खालामदों। भेरगाव जिल्ला हिसाबै जोङो हारिमुआव जों फावसायनानै थायाखै, जथेस्थ' जों गोग्गोमै जानानै दङ। मेथाइ खननायनिफ्राय लानानै माने फावखुंग्रि हिसाबैबो आरो मोनफ्रोमबो थियेटाराव खामानि मावहैनाय जोंनि भेरगाव जिल्लानिफ्राय दङ। आरो जोंनि ओनसोलनि फरायसा आफादानो जा, साहित्य सभायानो जा, धोरोम आफादानो जा, राजखान्थि हान्जायानो जा, मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय हारिमु सिबिनायाव जोंनि भेरगाव जिल्लायाव माने बहुद थुलुंगा होयो। आरो बिथांमोननि हेफाजाब मोननायनि थाखाय दिनै जों जथेस्थ' गोजौआव दावगानो मोनदों। आरो दिनै आं भेरगाव जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि बिबानखौ दिनै 6 बोसोर जाबाय आङो माने बिबानखौ लाना सालायबाय थानाय। आं गोबां हेफाजाब मोनदों। आरो दा आं सेन्ट्रेलनिबो सासे नेहाथारि जाबाय बिसानि। बे हिसाबै जोंनि ओनसोलनि रायजो राजाया गोबां मान होदों आरो अनसायदों। बियो आं गावनि थाखाय नङा, बे बिसानि थाखाय, जोंनि हारिनि हारिमुखौ अनसायनानै खामानि मावनायनि थाखाय जोंनि माने बिबानगिरि बा जोंनि रायजो राजानि जा हेफाजाब, बिनि थाखाय बे सनमानखौ मोनदों होनना आं सानो। आरो